Hello everyone. Good morning to all. जोङो सफैबाय न'आव फैफिनबाय ओमफ्राय दिनै जोङो बे रुमखौहाय माने माबाजोबनोसै आरोना बिसिनाफोरखौ फिटिं खालामनो दङ ओमफ्राय बिदिनो साफा खालामजोबनांगौ बिनि भिडिअ आङो लाना फैदों आरोना दिनैहाय लोगोफोर दा बेफोरखौ मारै मारै सेटिं खालामगोन मारै मारै बहायगोन दायो देखायलायबाय थानोसै मा नागिरखोमा नोङो सिरिनो उनबाय गैया मा खालामनो खर'आ जाबायनो खैना बारलाय नालाय 21 बेफोरानो नों खुलुनायखौ मेल्ला दं नै बे 24 27 फ्रालाय नै आरे नोंसिनाव गैजाया मा बायथां दं लेभेल दं नै बायथां 19 18 19 दं नै मेल्लासे थ' बानाव बे बुस्थु मिलायनायासो गैया जोंनाव जों बायसांदो खालामनांगौबो उन्दुनो मोनला नै देखाय नै देखायनो बेसेबां बुरजा बुस्थु दं नै जुगाड़ बानाव दा उफाय गैया नै बेफोरजोंनो बानायनांसिगोन खथे आया बेखौ मा होनो नोंसिनियावलाय उदालगुरियावलाय मिथियालां आंबो मिथिया सलाय रेन्स ना सिलाय रेन्स ओमफ्राय मा गेन्द्रा जाना फैदों नोङो उदैया ओरैनो देराखैलै सना बिखुनजोनि गोथाव गोथाव जाना फैनायखायसो देरदों ओरैबायदि जाखावबाय माने फास फुवासो बारायबाय उदैया दे थाब बानायनोसै थाब बानायनोसै नैथिं दङ बिसिनानि माबा माबिफोरा ओमफ्राय नैयावहाय लगायखाबाय आरोना मा औ सफायाव उन्दुनो ओइ खोख्लैनाङा जिगोन बोरैबा नांलाबायनानै फार्स्टआ जिगोना हनै खोख्लैमारबाय इदि नङा इस उन्दुजेनबायानो बिथाङा नैबे आंनि बिराद मोजां मोनदों आङो बे हेड बक्सनि डिजाइनखौहाय जेरै बुंदों ओरैनो बानायना हरबाय बरिया ना नै ड्रयार दङ मोनसे ओमफ्राय इथिबो मोनसे दोङो गावबागाव सासेनि आरो बियो बे बक्स दं आरो बेयाव बक्स दङ नै हंनो बेसेबां गुवार मा बेलाय माथो बेरेबाखस नामा बेरेबाखस बेरेबाखस ओमफ्राय मा दोननांगौ आंलाय सायावहाय सि दोननोसै दख'नाखौ बेखौ नायलाय मा दं बेयाव ना जेबो गैया बेयाव सानबारिदो बेयाव मोनसे मोननै मोनथाम बे जाबाय मोनसे बेखौ मा तिन पाल्ला एक पल्ला हो गया अभी दो पल्ला ये वाला इदि बैयावहाय हेंगार थागोन हेंगार ओमफ्राय गाहायावहाय सिखार दोनसै आरो नै आंनि बेखौ दोनखादो माबाया मा होनोमोनलाय आंनि कटखौ दोनखादो दोना नङा बेखौ ओरैसो खालामोदि दोनजायाना बेयाव खनसे दोननायनि ना माबायदि नुयो जायो जाया जादों जायो नाङा दोनथ'दो ओरैनो आयु माथो ओरै दिगदारसो जागोन माथो है बे गांसेयानो जायगा लाजोबगोनलै नाङा गांसे जायगा लाजोबबाय वाव दा बेखौ एसे लाना दोनसै बैफोरखौ बोथ्रोबावनांसिगोन दायो ड्रेसिं आयनाखौ देखायदो ड्रेसिं आयनाया माबायदि दोनजोब्बाय आंनिया आं माने दोननो लुगैनो हाखालामोन बख'नानै दोनना लाजोबखाबाय आं बहा दोननो जाबाय थादोंमोन ना आरो दंबावोसो दोननो गोनां मा आर्टनि गोजा बेफोर मा दोनजोबबायसो पुलिस ओमफ्राय नैबे दोनलायो आरोना बेयाव एखमागोन आरोना एखमानायनि बियो बेयावहाय एखमानानै दोनगोन आरोना नुखाजोब्बाय एखमानाय ना मानाय
नै मोनसे मारिबावनांगौ दङ लास्ट इथिंहाय गासिखौबो मारिना लाजोबखाबाय गोरानो नै लोगोफोर मिलायासै जोंना दा मा खालामनांगौ मिलायाखै नों मिथिदों नामा गोरा जादों दे एसे फुरुंफिनदो बे खर'नि फुरुंफिननांगोनदां नोंसोरथ' एसे गेप दंखायो नालाय बुस्थुआ दसे खेंफिननांगौ नै गाहायनियाबो इथिं मिलायाखै सोनांगौमोन ओमफ्रायसो मारिनोसै बैथिं बांसिन बोख्रेबनाय जादों जोंना खर'थिंजाय ना थिखा एसे गेप दं नै जासिगोनदां नै द'यो जासिगोनदां मा इथिंखौ खालाय इथिंखौ मिलायाखै नै इथिंखौ खेवाखैहाय मानसिखौनो दा रेन्सजों देरनासो बिखुनजोजों संनाय बांद्राय जाबोबायना बिखुनजोनि संनाय बिबाजैफोरनि संनाय बिब'फोरनि संनाय ओमफ्राय सोरनि संनाय बिखुनजो सानै आरो अनेक दंबावोसो नै जाबाय लासनि बेसेबां गोबावजोंसो हाबाय बिदि आरो इसेबां गोबाव लाबाय बेखौनो 2 घन्टासो लाबाय थाखोमानो हासिगोन आं नोंजों नांलायला उन्दुसिगोन आं उन्दुनायावनो थ्रोबल' हाबनो थांगोन जाहैबाय दा आं हिनजावजों नांलायब्ला दे जाबाय बेयो एबारहाय मेट्रेसखौहाय बहायनोसै बेखौ खोबनायसै खबदो खबबाय ओइ बेखौ बिसिनांगोन बनांगोन नोंलाय ने सि बनांगोन मोनसे ओरैनो बोरायफोर गोजामफोर लायथां आंबो मिथिया मा गोजाम दं मा दं दे बिसि ना मायो बिसिदो ओइथिं खरसा रागजोंगान बिसिरा इदिखौ रागजोंगानसो बिसिनांगौ नोंखौ संनो लुगैबा ओरै सङो होनगोन ना ओइथिं बोरोलै आइये बिसि ओरै खाबो दे लानानैहाय गोदान होनदों नामा Buah, deh sanji mode deh, bihamze bikunje mode ra deh, bihamze bikunje mode deh sanji. Oh isi mai lanang bai nih, ikut ori dende, singa jangan begini aja. Bayi korojin dah nih iya mah ya. Abis ini lelet, hei lele, mulai kena, ayo. Wah, sabar. Wah, beci gedan, gandu gedan. Nuni fe mau mulai kelapa kabai? Gift ka. Abai gift ka. Oh ya, biar, yang lain. Boleh ya. Mulai sih mana ya? Deh, jagan deh, sona deh, jagan deh. Mana bini cute sih kan lah? Kalau lah, kamu bini ni juga kamu dek, kena dengan sayang. Happy? Latrun hai kusi ni nama. Terus tanpa usul lah. Hah? Tanpa isi usul lah. Tanpa isi usul nen. Iku kemarin tip drama nulai. Setiblar jeng. हारसिं बनायसै दा नों हारसिं बनायसै दा बुरु दे हारसिं बनो हायो ना हाया
बिसना सादर होनो ना मा होनो ना बेडशिट बेडशिटनाथ' मानो जाहैबाय सादराव माबासो बर'नि मा होनो बिसिना सादर अखमिया बर'नि मा होनो सायाव बनाय बिसना जि दे एथेब नांगौ फैद' एखौ एथेब जागोन एथेब नैबे लोगोफोर गासिबो गोदान बेबो गोदान हाबायावहाय गिफ्ट होनायनि भुटाननि आयं नेपालि बेखौ जोंबायसो नामा दिनै बरिया भुटाननि आयं होनायनि बे ब्लेंकेट दाख्लै माबा लाबोनाया सानथिफुरावहाय बिसिना गोदानाव बिसिना गोदाननि गोदान जादों नामा बेनो गोजांगागोनदां बेनो गोजांगागोनदां वाव नाइस किउट कालार आस्सा इदि आरोना ले आं खननो गसिगोन सिखारदो डाइरेक्ट बय बेरायहैदो नोंसोर मेंबाय सना बिसना साफा खामानि बारबाय दे रेस्ट लादो सना दे रेस्ट लादो बिसना साफा खालामनाया बिसना सिलाबग्रा नोंनि खामानि रेस्ट लादो मा बुस्थु बियो आंनो माबायावहाय स्टुडेन्टफोर आंनि स्टुडेन्टफोर गिफ्ट होनायमोन आरो बबेयाव स्कुलाव आंखौ फेरवेल हरबा बैयाव होनायमोन बा बबे जायगायाव नों मोननाया टिचार मावोमोन बे माबायाव होनायमोनलै बियो गोसोआव फैयासै आं बबे मोनसेयाव मोनथाय बेयावहाय सेन्ट माइकेल मोनसे सेन्ट माइकेलाव मोनाखैमोन माबायावसोमोन ग्रेस इंलिश स्कुलाव बाक्सा ग्रेस आयु दिनैसो नायखाबाय ओमफ्राय नोंहा नायखाबायमोन दोननो जायगा मोनाखैमोन आस्सा बरिया ओमफ्राय बेखौ नाय आयै बेखौ मोननानै ओरैबायदि आंनि स्टुडेन्टफोर होनाय क्लास 8नि मोननाय समावहाय माने डायमन्डनि माबाखा बिबार ओरैबायदि मोजां गिफ्ट होदोंना लाइटबो जोङोमोनदां जोङा ओरैबायदि मोजांखानाय ओमफ्राय आरो मोनसे दंबावो बे स्कुलाव मोनजोबदों आं बेखौबो बै स्कुलाव गोजा बै स्कुलाव ग्रेस इंलिश स्कुलाव ओमफ्राय बेबो सासे मेडाम आंखौ माने बिराद अनोमोन बे मेडामा बिराद माबानानै हाखु दाखु माने आंनो गिफ्ट लायब्रबदों बियो बहा थांना लायखौ मिथिला आं माबेलाय what is this is what नै आया माबेलाय केन्डेल नामा लाइट जोङोमोन ओमफ्राय बेटारि गैलादां गानसैला बेट्रि गोदान होनांगोन बालाय बायदि बिदि आरोना बेट्रि गोदान होनांगोन बेखौ जोंबाय थायो पार्पल पिंक ग्रिन बिदि जोङो आरो दायाव दोनसै बरिया हजायनोसै हजायना दोनसै हजायनायसो होनो आरो बिसना जोंना साजायनायसो होनो दा ओमफ्राय बेयावबो दोनसैलै हजायनोसै आरामसे मोजां नुबायना मोजां नुदोंथ' मोजां नुबाय बाहाय सुनांगोन बाति बायदि बाहाय सुनो एसे सुनांगोन साफा खालामनांगोन फोसाबनांगोन दे बेबो गोलैबाथाय बायबायो मोजां दोन जोथोनै दोन जोंना माबा फ्रिज मेगनेट दंबावोसो फ्रिज मेगनेट दाख्लै मबाइल कभारजों मोनफादों फ्रियाव मोननाया मोनदों नों हाबथादों आं लायना फैदो फ्रिज मेगनेटखौहाय फै गोख्रै माब्रै स्टार्ट होनदों बेखौलाय नायनोसै दे देखायदो दे फ्रि मोनदों बेखौ फ्रि दाख्लैहाय मबाइल कभारजोंहाय सिथाबखानायसै बेखौ दे सिथाबखादो दे बय सिथाब होयो बय मोजां नुगोन एसे गोजौआव सिथाबनांगोन दा गोजौआव सिथाबनोसै औ सायाव ना वाव बोखारनो हायो एवबो दोननो हायो गेजेराव जाव बरिया नुना फ्रिज मेगनेट वाव बिउटिफुल दायो नैबेखौ बनानै लास्ट माबा सानसै आरो मा देन्जारखा नैबे उदालगुरि बिशाल मार्केटनि लास्ट लाबोबाय नामा
खाबायना आथिं गाहुनो नामा गाहुआ बेयाव ए गाहुआ ओरै खालामना मोना नोङा नोङो ओरै खालामनो मोना दलर दलरसो दै रावबो फैनानै ओरै खालामफैना दे ओरै खालामफैना दे आं गाहुरखानाय बिदि नङा बेयावनो गाहु ओरै इयावनो ओरै खालामना थांखा साफानो जिरायनोबा एसे फुगारबाय गुदुं मोननायनि आरो ए फुगारनो मोना बेयाव ओमफ्राय आरो नैबेखौ स्टर रुमाव दोनहैजोबगोन दायो हाथ'ला मेंबाय बेनोसै लोगोफोर बाय बाय